बुसाजों बुसाजों लुमै हस्पिटाल दलांखा ओंखाय दलांगे आखौ किफिल हाइकिया बर' ओंखाय किफिल हाइकिया हंके ब आजे एक्सिडेंट खालायनाय ड्राइभार बसवाल नोंजा अगलकनि हायो बर'नो दारेनो थुतारि हायो ओंखाय थुतारि हाइका हंका बुमा अकत जे बाचा लुंनाय आनि बुफायो ब एक्सिडेंट खा उरि गलायफा ते बिबि ब एक्सिडेंट गई वासिनो याखung pong ni gari lai thang ka bu sa ju ko ekdom ko wei kalai ye joto no bokhoro thikawi ta ai le so hospital lo dino bono nanya hangkai no 16,000 hangkai din ai din khai bokoro nang manai no no ra bu sa ge ka bu ani bu phai no bo gari accident nang ma se ko na bare sine bono ai o ko kore ta ba dai to ni ri sau ka ba ha je bi le a ru gi khan bu ni khamnai ta bu ngai no ra bu sa ge bokori ta khamnai ngai ta bu जों खति परा नांगौ जे आनि बुफायं संग बाहानो जों संग ते आनि बुं संग जे एक्सिडेंट मानि गनो हामै जानांगौ दाबो जों रां नांगौ रां नां मानि बिसंसे मिया एक्सिडेंट मानि दा कुनो आनो बर' रगो कुन साया खालायजा खारै जों दाबो अर हायो दिनै रां नांगौ जुदि मियावा अ बर' खति थ्रि थाखा हंके बेगाल दङ जोंबो कायसा खुनुग्रिनाय जों तनिया बिसिनि एरिया जों खुनु खायमिया बर' दाबो अरं गथना सिमि बुया ब मियावा साइता जागा एक्सिडेंट खालायजा आइ जे एक्सिडेंट खालायमा जमो जिबे समका जतो जागा न जागा जे हायनाय जतो जागानि गार्जेन हाजे जे एक्सिडेंट खालायनि गार्जेन हायजाबो जागा ओंखाय जों न दाबो ब जों पुलिसरावनो खबर खाया जों मात्र गार्जेन मालाय साना खायना जे पुलिसरावनो जों पुलिस खायो पुलिसराव जे सेसेगान खायजा